खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजिद क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। BPFनि सासे लाइमोन दैदेनगिरि अदेबानि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोनिफ्राय जुदि BPF राजखान्थि दोलोआ फिन सरकाराव फैफिनोब्ला मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव BTC एरियायाव जाय फरायसुला फरायसुलिफोरा जिथि गोजौसिन मासिखौ आवग्रिनो हायो बिथांमोननि थाखाय 5 लाख राङै गथायनानै होनाय जागोन। आरो बेनि अनगायैबो गोबांथार फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय बायदि बिथांखि लादों होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो मिथिनो मोनगासिनो दङ दि BPF राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मेल मिटिं लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बायदि बाथ्रा बुंथिंबाय थादों। थिग बेबायदिनो मैया BPFनिनो सासे लाइमोन दैदेनगिरि अदेबानि लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव अदेबानि गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बुंथिनानै होदों दि अदेबानि BTC-याव हाग्रामा महिलारी बिथाङा फिन सरकाराव फैफिनोब्ला थारैनो BPFनि गेजेराव मोनसे सावरायलायबाय थानाय जादों। जेराव BTC ओनसोलाव मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जिथि मासि सायख'नाय जागोन आरो बे जिथि मासि सायख'जानाय फरायसुला फरायसुलिफोरनो साफायाव 5 लाख राङै अनसुंथाइ होनाय जागोन होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो BTC एरियानिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा MIL आयदायाव जौसिन मासि मोननो हायो बिथांमोननि थाखायबो बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव BPF राजखान्थि दोलोखौ सरकाराव फैजानो बिथाङा लुबैनायखौ जों बयबो मिथिनो मोननाय जादों। देग्लाय 2025 आरो 2026 मायथाइनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादखौ दाफुंनानै लाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मैया मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि आफादा बोसोरसालिया जथुम्माया जानायनि सिगांनो मैया 13 मार्चखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार जिल्लानि थान्दै मेला जानानै थाङो आरो बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2025 आरो 26 मायथाइनि गोदान आफादखौ दानानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव गोदान आफादनि आफादगिरि महरै आगुनिनो आफादगिरि कृपेश दैमारी बिथांखौनो आफादगिरि महरै सायख'फिननाय जायो। बेनि अनगायैबो गाहाय नेहाथारि महरै राथिया बसुमतारी बिथांखौ सायख'नाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझाराव जानो गोनां 57थि बोसोरसालिया जथुम्माया मैया 13 मार्चनिफ्राय जागायनानै 16 मार्चसिमहालागै सोलिबाय थागोन। जेराव 16 मार्चखालि अदेबानि गेवलां मेल खालि गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन भारतनिनो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। जायखौ नोजोर बोनानैनो दायो गोबां मन्त्रि MLA आरो गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहा साफानि उनाव साफा बायदि बाथ्रा बुंथिबाय थादों अदेबानि नखर मन्त्रि फैनायखौ लानानै जोबोद गोजोननाय खौरां फोरमायबाय थादों। बेनि गेजेरावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बर'निनो सासे आसामनि मन्त्रि UG ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दतमायाव नुजाथिफैगोनखौ नोजोर बोनानै आसामनिनो मन्त्रि UG ब्रह्म बिथाङा मैया दतमायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालि अदेबानि थुलुंगाफुरियाव नुजाथिफैनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि
मांखरसालियाव बिबार बावफैगोनखौ नोजोर बोनानै साजायनाय हाबाफारिया बेसेबां दावगादों बेखौ खौरां लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला गावनि बिफानावनो आसाम सरकारनिफ्राय 5 कौटि रां होनानै मांखरसालियाव गोबांथार बायदि हाबाफारि लानाय जादों। जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माहारियारि थाखोआव लांनांगौखौ नोजोर बोनानै बेयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै मोनसे अडिट'रियामजों लोगोसे गोबां जौगा थाखोनि माखासे हाबाफारिफोर खालामबाय थानाय जादों। जायनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माहारियारि थाखोनि अदेबानि गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैनानै बिथांनि सायाव नायबिजिरनो फैनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मोनसे समाव भारतनि मिरुआरि थाखोआव बायदिसिना सानगोन आरो मिरुआरि थाखोआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानैनो साननो गोनां जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे बोसोरसालिया जथुमा सानब्रैनि हाबाफारिजों दतमानि बड'फा फोथाराव बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायगोन। देग्लाय 5,000 थान्दैफोर बाहागो लाफैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बे रोखोमै जिल्ला आरो दख'रानिफ्राय लिंहरदों। आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगल स्टेट कमिटि एबसु दङ, मोनसे जिल्ला आफाद दङ, बिथांमोनाबो बाहाय बाहागो लाफैगोन। जों बानजाय आफादनि जानानै जों 3 टिम बिथांमोनखौ जोङो नाजावनो थाखाय एबारनि जे बे जथुमा बियो थारैनो मेहेरगोनां मोनसे जथुमा जागोन, रायखांनो गोनां मोनसे जथुमा। गाबोन बे जथुमानि गेजेराव फरायसा जथुम मोनसे हाबाफारि जागोन। जे हाबाफारियाव 20,000 फरायसाफोरखौ हांख्रायहरनाय जादों। गुबुन गुबुन कलेज, इउनिभारसिटि आरो स्कुलफोरनिफ्राय, जेराव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान फैगोन, आसामनि मानगोनां सोलोंथाइ मन्त्रिजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोर रिसर्स पार्सन महरै बेयाव बाहागो लाफैगोन। जे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफ्रा मुलाम्फा जागोन होननानै जों मिजिंथिदों। देग्लायनि बे हाबाफारियाव साइन्स एक्जिबिसन लानाय जादों। साइन्सनि फारसे जाहाथे फरायसाफोरखौ गोसो बोगथाबहोनो हायो। गुबुन गुबुन साइन्स डेमनस्ट्रेसनबो बाहाय जागोन। बेजों जोंनि फरायसाफ्रा मुलाम्फा मोनगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बिनि अनगायैबो बेवहाय गुबुन गुबुन सावरायनाय हाबाफारि लादों, सावरायमा मेलबो लानाय जादों। आरो फैगौ 16 जे मार्च जे दिनखालि गेवलां मेल, बे गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ हांख्रायहरनाय जादों। आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लिंहरनाय जादों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' थागोन, मन्त्रि ब्रह्मजों लोगोसे आसामनि गोबां मन्थ्रिफ्रा बेयाव बाहागो लागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे लोगो आफादफोर, फरायसा आफादफोर, आसामनि गुबुन गुबुन जे फरायसा आफादफोर दङ, बे फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लिंहरनाय जादों। आरो बर'नि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोरखौबो बेहाय हांख्रायनाय हरनाय जादों। गासै 2 लाख सुबुं बेहाय थुबुर जाफैगोन। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादनिफ्राय जों 3 टिम, जेन' रायजो राजाफ्रा जेबो उसुबिदा मोनाजासे गेवलां मेल जागोन जायगायाव थावनियाव जाहाथे फैनो हायो, बेनि थाखाय साखा-फारा जों जानानै दङ। आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों, सानब्रैनि जे जानो गोनां जे हाबाफारिफोर दं, बे हाबाफारियाव जेन बयबो बाहागो लाफैयो। एक्जिबिसनखौ नायनो हाथावथाव, नायथावथाव जों खालामनो थाखाय बेवहाय 3 टिम खालामदों। जे एक्जिबिसनाव बुक स्टलबो थागोन, फरायसाफ्रा गाव मोजां मोननाय फरायनो लुबैनाय बिजाबफोरखौ नागिरनानै बे बुक स्टलफ्राव मोननो हागोन। बेहाय डिपार्टमेन्टेल स्टलफोर थागोन, जेराव बायदि रोखोमनि डेमनस्ट्रेसन खालामनाय जागोन। डिपार्टमेन्टफ्रा बेखौ नायनानै माखासे मानसिफ्रा सोलोंनो हागोन, मिथिलांनो हागोन। बेबायदि खालामनाय जादों। बेवहाय हर्टिकालचार मेलाबो दोननाय जादों। आरो बेवहाय बिथांमोना बादायलायनाय खालामदों, सोर साबसिन आबादारि बेवहाय बाहागो लाफैयो बिसोरखौ बिथांमोना बान्था होनायनि थाखायबो हर्टिकालचार डिपार्टमेन्टआ बेयाव हाबाफारि लादों। बिनि अनगायैबो देग्लाय बे जथुमायाव फ्लावार फेस्टिभेल होननानै मोनसे फेस्टिभेलबो खुंनाय जागोन। आरो बे फेस्टिभेला उननि समाव दतमा हालामाव जाबाय थागोन, बेबायदिबो मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो बे मेहेरगोनां जे हाबाफारि, बे हाबाफारियाव दिनैनिफ्राय जे जागायगोन, बे हाबाफारियाव जाहाथे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब फैनानै नायफैयो, बाहागो लाफैयो, दुलाराय बर' फरायसा आफादखौ थुलुंगा होफैयो। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि मोनसे फरायसा आफाद, बेनिखायनो बे आफादखौ जाहाथे बयबो मदद खालामफैयो, थुलुंगा होफैयो। बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों।
जोंहा लामाया गोबां दङ जे क'क्राझार टाउन जानानै जायफ्रा फैगोन बिथांमोना क'क्राझार टाउन चन्द्रपारा बनगाव जानानै फैनो हायो बिनिफ्राय जायफ्रा कारिगावजों फैगोन बिथांमोना बालाजान तिनिआलिजों सिम्बोरगाव बनरगाव दतमा जानानै थोंजोङै फैनो हायो जायफ्रा नेशनेल हाइवेजों फैगोन बिथांमोना जुदि सेरफांगुरिजों फैयोबा सेरफांगुरि दतमा जानानै हाबनो हागोन फकिराग्रामजों फैग्राफ्राथ' खाथिखा गसाइगावजों फैग्राफ्रा माने भावरागुरि जानानै दतमाजों हाबफैनो हागोन चारिय'फाले बे माने सोरगिदिं माने जोंहा लामा दं आरो जेरावबो जोंनि भलन्टियार्सफ्रा थाखागोन आरो भलन्टियार्सफोरजों लोगोसे पुलिसफ्राबो थागोन जाहाथे खुनु उसुबिदा जाया जायफ्रा बेयाव फैनो लुबैदों बे मिटिङाव जाहाथे बिथांमोना जेबो उसुबिदा जाया पार्किंनि थाखाय सोरगिदिं माने बाहाय बेबस्था दोननाय जादों जाहाथे खाथियावनो एसे दोनफैनानै जोंनि बे जथुमायाव फैनो हायो नायफैनो हायो बेबायदि खालामजोबनाय जादों खालिबोल' जोंनि भलन्टियार्सफोरनि खावलायनाय बायदि जेन' गारिफोरखौ पार्किं खालामा जाहाथे उननि बाहाय थांलाय फैलाय खालामग्रा गुबुनफ्राबो जेन' उसुबिदा जाया आं खावलायनो लुबैदों फैग्रा साफ्रोमबो बे भलन्टियार्स खावलायनाय बायदि गारिफोरखौ जाहाथे जेराव जेराव माने पार्किं खालामनाय जादों बाइकखौ बाहा पार्किं खालामगोन फिसा गारिखौ बाहा खालामगोन जुदि बासजों फैयोबा बे बासखौ बाहा दोनगोन बेबायदि गासैखौबो आब्रुथियै जोङो साजायनानै दोनदों बेनिखायनो भलन्टियार्सफोरखौ खावलायनायखौ जाहाथे बयबो खोनासङो मानियो बेनि थाखाय आं खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जथुमावसो बे गासैबो आयदाखौ लानानै सावरायनाय जायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 4 बोसोरनि सिगांनो आं ओंखारनानै फैदों बे हिसाबै आङो बिथांमोना मा सानदों सानाखै बेनि सोमोन्दै आं जेबो मिथिया बेयो थार मिटिं सेसन नंगौ नाथाय गासैबो आथिखालनि थासारि आथिखालनि बायदिसिनाफोरखौ नायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि एसे आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ नायनानै निस्सय डेलिगेट हाउसआव मोनसे थांखि लागोन गोजाम थाफिनगोन ना गोदान फैगोन बिथांमोना निस्सय सावरायलायगोन बिनि बागै आं जेबो